गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गेलेनाय बिथिङाव बर' हिन्जावसानि आगानसे दावगानाय। आसाम क्रिकेट गौथुमनि हिन्जावसाफोरनि 15 बोसोर सिंनि गेलेनायाव जायगा मोननो हादों थरायना सिक्का बर'आ। तामुलपुर जिल्ला गरेश्वर हालामनि गुरमु गामिनि बिफा चक्रधर बर' आरो बिमा दुलुमणि बर'नि फिसाजो थरायना सिक्का बर'आ थांनाय 3 बोसोरनिफ्राय क्रिकेट गेलेनायाव गोब्राब नाजानायजों आसाम क्रिकेट गौथुमजों खुंजानाय आसाम क्रिकेट गौथुमनि 15 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि जिल्ला थाखोनि क्रिकेट गेलेनायाव सायख' जानानै आसामनि 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा क्रिकेट गेलेनायाव जायगा मोननो हादों। मख'नो गोनांदि बर' हिन्जावसाफोराबो आथिखालाव गेलेनाय बिथिङाव उनफिननानै थायाखै। बर' हिन्जावसाफोराबो सानफा एफा मोनफ्रोमबो गेलेनाय बिथिङाव जौगाबोगासिनो दं। बेबायदिनो सिक्का बर'आ आसामनि मादावनो साबसिन बल खुबैनाय जोबोरैनो आखा-फाखा महरैबो गनायजाना 2011 मायथाइयाव जोनोम मोननाय सिक्का बर'आ दायो इन्डियान टीमाव जायगा मोननो थांगासिनो। बिफा चक्रधर बर'आ फिसाजोनि जाफुंसारनायखौ लानानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों खौरांगिरिफोरनि सोंनायाव। फिसाजोआ जा आन्डार 15 स्टेट सिलेक्शन जादों। माने जथेस्थ खस्थ' खालामदों फिसाजो हासेल' जिहेतु आरो गरेश्वर गोदो जायगानिफ्राय थांनानै स्टेटआव गेलेनायाबो जथेस्थ खस्थ' नांगौ। बिफानि जथेस्थ खस्थ' जादों बेयाव। खिन्थु थांनाय बारावबो स्टेन्ड बायाव दंमोन। देग्लाय खस्थ' खालामै आख' एबार 15 माने जिथु टीम लिस्टआव मोनबाय। गतिके जेनेकुवा आरो बहुत खस्थ' खालामबावनांगोन। कारण मानो होनबा बिदिनि प्राइमारि लेभेलसो मथा मथि जा स्टार्टिं आरो इन्डियान 19 खेलायनांगोन। 19 खेलायनानै इन्डिया टीमाव थांनांगोन। गतिके बेनि थाखाय आरो जों बहुत खस्थ' खालामनांगोन आरो भबिष्यताव रायजोनिबो आशीर्बाद नांगोन। कारण गरेश्वराव समु रायजोनि आशीर्बाद नांगोन। जिहेतु आरो जोंनि अनलि फिसाजो नङा। कारण गरेश्वर समाजनि थाखाय बि माने मोजां खेलायबाथाय जों सन्मान मोनसे मोनगोन होननानै आं आसा खालामदों। मानो होनबा बर' समाजनि जिहेतु बिटिआरआव आं दिनैलासे क्रिकेट गेलेनाय खुब खम मोनदों। खिन्थु जुदि जों केनेकुवा परिबेखाव जुदि आरो मोजां जुदि सुबिदा होनो हायोबा जोंहानि फिसाजो बोलि नङा आरो धरि ल जा फिसाजोनि नामा शिखा बर' आरो आंनि नामाथ' चक्र बर' सबानो मिथिगो। गतिके शिखा बर'आ जेनेकुवा स्टेटआव मोनसे सुबिदा मोनदों। जेनेकुवा गरेश्वर जोंनि समस्थिनि जिमान सेंग्रा सिख्ला दोङो बिसोरखौबो आं मोनसे सेस्था खालामनो थाखाय आह्वान जनायदों जेन निउ पिरिया सबानो जेन खेलायाव आगबारायो। नङाबा सेहेरानि प्रति गाहाम मोनसे इंगित होयो। मानो होनबा खेला प्रति गुरुत्त होबाथाय मबाइलनिफ्राय गोजानाव थायो गथ' गथायफोरा। गतिके बिमा बिफाखौ बेखौनो बुङो जे नेक्स्ट माने गरेश्वर बाखि राइज बा बिटिआर बाखि राइजखौ बेखौनो बुंनो नुदों जे प्रतिटु अभिभाबकफोरा जेन खेलायाव गुरुत्त होयो। जेन मोजां सिन्ता सरसा खालामो। जेन आरो समाजनि थाखाय मोजां सिन्ता खालामो। गतिके जों गरेश्वराव मोनसे सिन्ता खालामदों क्रिकेट जिहेतु जोंनि डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय क्रिकेट एकाडेमि जिहेतु स्टार्ट जाबाय। बे स्टार्ट जानायाव जिहेतु सभापति हेमेन भागवती दा बिसोर दङ आरो बिसोरखौबो आं बुंदों जे क्रिकेट गेलेनायाव जुदि माबा मोनसे असुबिदा जायोबा आंखौ बुंबानो जाबाय। बल सलनिफ्राय माबानिफ्राय फाइनान्सियेलि हेल्पनिफ्राय जुदि नांगौबा जिहेतु आं जे क्रिकेटखौ गाहाम मोनो आरो क्रिकेट जिहेतु फिसाजो खेलायो एकमात्र फिसाजो। गतिके बिनिखाय आं गरेश्वरबासिखौ जुदि सोरबा क्रिकेट गेलेनाय एडभाइस नांगौ जायोबा जों हेल्प खालामगोन। समाजनि खामानि मावना गाहाम मोननाय हिसाबाव जों जिहेतु दायो नोंथांनि फिसाजोआ दायो क्रिकेट गेलेनानै दायो स्टेट लेभेल मोननो हाबाय। दायो बबे मोनसे जितु बिथिङाव जितु हाबनानै दं बबे मोनसे टीमजों गेलेगासिनो दं? दा गुवाहाटी कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय खेलायो। कामरुप डिस्ट्रिक्टआव मोननाया जथेस्थ टान। कारण जों दा 33टा डिस्ट्रिक्टनि भितराव दा जिहेतु किसुमान नतुन डिस्ट्रिक्टफोराव सहज बेयाव लेडिसफोरा खम थायो। आरो माने जिहेतु क्रिकेट लेडिस टीमा अखमाव बारा दिन जायाखै। मथा मथि 3-4 बोसोर जाबाय। जा फिसाजो खेलेनाय 3 बोसोर जाबाय।
गतिके आरो जेनेका गरेस्वरावबो जा जिहेतु एकाडेमि स्टार्ट खालामदों बेयावबो जेन आरो थपनो जेन मोनसे सुवालि टीम माने जोंनि आइजोफोरनि मोनसे टीम जुदि जायोबा बेयाव जुदि माबा मोनसे आर्थिक साहाय्य नांगौ जायोबा आं जथेस्थ हेल्प खालामगोन आरो फैनाय पिरिफोराव जोंनि जेन गरायसरनिफ्राय मोजां मोनसे लिडिस टीम ओंखारो बेयाव आंनि फिसाजोआबो नांगोन नेक्स्ट टीमाव जुदि जायोबा बेनि थाखाय आं बेखिनिखौ बुंबाय जिहेतु स्टेट लेभेलाव सेलेक्शन जानाया इमान सहजबो नङा खारन क्रिकेटा जथेस्थ टान खेला एक्चुअलि क्रिकेट जिहेतु सिगां लेडिसफोरा खेलायाखैमोन खारन डिउस बल खेलायनाया बहुत टान खारन गतिके आरो लाक्जारिस खेला आरो बलनिफ्राय माबानिफ्राय बहुत दामि खेला गतिके जेनेका अभिभावकफोरा खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामना आरो स्टेट लेभेलाव थांनाया जथेस्थ टान गतिके खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबाथाय सब बुस्थुआनो साक्सेस जागोन नोंथाङा सासे बिफा जानानै बेसेबांसो गोजोननाय दङ आं बहुत सेटिसफाइ मानो होनबा जिहेतु खासेल' फिसाजो आरो परिकल्पनायानो दंखायोमोन सिगांनिफ्रायनो जे अखम टीमाव खेलायनांगोन गेलेनाय सिन्था खालामोन आरो जिहेतु नों निजायैनो नेटबल माने सब बानायजोबनो हादों पिच सिट सब बानायना रेडि खालामनो हादों गतिके सब अभिभावकआ बेखौ हाया खारन फैसा पातिनिबो खौरां दङ गतिके आं सिगांनिफ्रायनो मोनसे सिन्था खालामदोंमोन जुदि जों बर' समाजनि भितराव इदि जुदि आग्रह खिथिनो हायोबा नेक्स्ट जेनेरेसना माने मोनसे सुबिदा मोनगोन माने बिखौ नुनानै आरो बेलेग आइजोफोराबो खेलायनो सिन्था खालामगोन आरो गरायसर गोदैयाव जायगानिफ्राय खेलायनाया खुब खम दा गतिके गरायसराव जिहेतु एकाडेमि खुलिदों जथेस्थ गाहाम सिन्था खालामदों आरो जथेस्थ महान व्यक्ति दङ गरायसरावबो जिहेतु बिटिआर चिफनि रिजन चिफ बेबो मोजां सिन्था खालामग्रा व्यक्ति धरि ला दा जोंनि गरायसर समस्थियाव रातुल दा फैदों बेबो जिहेतु खेलानि माने अलिम्पिक एथलेटिक फेडारेसननि जइन्ट सेक्रेटारि आरो मल्ल जुजुनि जज माने सभापति गतिके गरायसर समस्थियाव हेल्प माने मा होनना बुङो जथेस्थ सहाय सहयोग खालामगोन होनना आं आसा खालामदों